मिथुन बर' नामा हिनजावफोरनि एल' एला नोंनि बै गरनै जोलै होग्राखौ देफ्रुजोबगोन आं नै बेजों देफ्रुजोबगोन आं गरनैखौबो नै बै बुस्थुआथ' नायजाखानाय नङा मानसियानो थेफाफाखां ओरैल' जाखागोन नै बेजों रुको जरा सबर करो बोला धक्का बुक्की नहीं करने का मिथुन बर' नामा हिनजावफोरनि एल' एला भिडिअ नागिरनानै बायदिसिना गावनि इउटुबाव गावनि चेनेलाव होबाय थाग्रा जों मालाय नोंखौ खालामनो हाया नामा नोंनि बै गरनै जोलै होग्राखौ देफ्रुजोबगोन आं नै बेजों देफ्रुजोबगोन आं गरनैखौबो जोलै होग्राखौनो मिन्थिबायना हिनजावफोरनि एल' एला नागिरग्रा बियो बै बुस्थुआथ' नायजाखानाय नङा मानसियानो थेफाफाखां ओरैल' जाखागोन नै बेजों तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं So लोगोफोर सेंग्राफोर एकदम साबधान लोगोफोर बाजाया एकदम गरम जाथारदो लोगोफोर साबधान माबा माबि देख्रुबगोन लोगोफोर So लोगोफोर एकदम साबधान जानो नङाबा देख्रुब जागोन लोगोफोर जोलैखौनो सेस खालामगोन लोगोफोर बाजाया मान लोगोफोर बाजाया सोरबा इउटुबारनो माबा मिथुन बर'नो बिथांखौ माने जोबोद रागा जादों आरो मान रागा जादोंबा बे बाजायाबा So लोगोफोर नै बिथाङानो जाबाय मिथुन बर' लोगोफोर बे बिथांखौनो बाजाया जोबोद रागा जादों देख्रुबगोन माबागोन होनदों लोगोफोर माने मा जाहोनावबा लोगोफोर बाजाया होनखो नोंथांमोना मिथिगौबा लोगोफोर कमेन्टआव खोन्थाव लोगोफोर So लोगोफोर नोंथांमोना बे बाजैनि भिडिअनि सोमोन्दै मा बुङोलै बाजैखौ लोगोफोर कमेन्टआव खोन्थाहर लोगोफोर आरो नोंथांमोना आं चेनेलाव गोदानबाथाय आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो लोगोफोर